सिगांग्र बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड रादाबखौ नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा मानगोनां बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनायखौ सिगांग्रो जासिबाय। गसाइनि सिना दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा 36थि बोसोरसालिया जथुम्माखौ नैबे गसाइनि सिना नेहरु भकेसनेल हाइ स्कुलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंदों। फुंनिफ्रायनो बाहाय गोबांथार हाबाफारि लानायनि गेजेरजों हाबाफारिखौ मावफुंनानै लानाय जादों। सिगांग्रो फुंनि बेलानिफ्राय माखासे मुंख्लंफोरखौ नाम दोननानै जेरैहाय हाबग्रा गेट बेखेवनाय हाबाफारि आरो गाहाय सायनासालि बेखेवनाय हाबाफारि आरो थान्दै न'ब्लां बेखेवनाय हाबाफारि आरो गोबांथार हाबाफारि लादों। आरो गसाइनि सिना दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा फुंनि बेलायावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला उरायहोनाय मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बिथांमोननि मुङाव आलारि बाथि सावनाय बिबार बावनाय हाबाफारि लादों। आरो बिथांमोना फुंनि समावहाय बिथांमोना गावसिनि जे दालाइसानि सिङावहाय 13था गामि दं, बे 13था गामिनि गामि गोराजों लोगोसे ओनसोलनि सानसुमै रायजो राजाफोरखौ लानानै बाहाय थान्दै मेल बिथांमोना जिरायदों। आरो थान्दै मेलाव बिथांमोना गोबांथार बर' हारिनि माखासे बाहाय खामानि मावनांगौ बेनि सायावहाय बिथांखि लादों। आरो बिथांखि लानानै बिथांमोना फैबाय थानाय समाव जे रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बेनि जथुम्मायाव बिथांमोना दैथायहरनाय बेखौबो रेजुलेसन बेखौबो लानानै दोनदों। बिथांमोना थान्दै मेल जोबखांनाय लोगो लोगो जे सानजौफुनिफ्राय बिथांमोना गेवलां मेल बे हाबाफारिखौबो लादों। आरो दिनैहाय गेवलां मेलाव बिथांमोना माखासे मोजां आलासिफोर हांख्रायनानै बाहाय लाबोदों रायजो राजाफोरनो सावरायहोनो थाखाय। बाहाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव बोसोनगिरि हिरण्य कुमार बसुमतारी मानगोनां बिथांखौ बिथांमोना गाहाय आलासि महरै बाहागो लानो थाखाय बाहाय हांख्रायनानै लाबोदों। आरो थांखि जानाय बिबुंथिगिरि महरै बिथांमोना क'क्राझार जिल्लानि सोलोंथाइ बिफाननि अफिसार मानिजाथाव जसमानि ब्रह्म मानगोनां बिथांखौबो बिथांमोना बे गेवलां मेलाव बुंथिजानाय आलासि महरै बुंथिगिरि आलासि महरै बिथांमोना लाबोदों। आरो आंबो बाहाय रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि महरै गेवलां मेलखौ बेखेवनानै होफैनाय जाबाय। गसाइनि सिना दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा गावसिनि जे गोजाम मावफुं आफादखौ सिफायनानै फैबाय थानाय 2025-2026 नि जे 2 बोसोरनि मावसम बेखौ मावनो थाखाय बिथांमोना दिनैहाय गोदानै मावफुं आफाद दाफुंनानै लानायाव गोदान आफादगिरि आरो गोदान गाहाय नेहाथारि हिसाबै आफादगिरियाव अनसुमै नार्जारि मानगोनां बिथां आगुनि सेक्रेटारि आरो गाहाय नेहाथारियाव अनसुला बसुमतारी बिथांमोनखौ गोदान आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि महरै बिथांमोना सायख'नानै बयनिबो मददजों लानाय जायो।